खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। कंग्रेस दैदेनगिरि कुशाल कुमार शर्माया बिसायख'थिनि सिगां दोलो नागारदों। लामा जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। लकप्रिय गपिनाथ बरदलै हादोर गेजेरारि बिरखं गाथोननि खाथियाव थानाय इस्लामापुर गामियाव इभिक्सन। आसाम राइफल्सआ साम्फायाव बिलाथि सिगारेट हमदों। साननैनि दावबायनायनि थाखाय गुवाहाटीआव सौफैबाय अमित शाह। दानिया फैदो आबुं रादाबाव। फैबाय थानाय बिसायख'थिनि सिगां भारतीय नेशनेल कंग्रेस दोलोआ आसामाव फिन खेबसेबाव गिखांनाय सोमजिहोदों। मानोना बे बाराव दोलोनि गागि दैदेनगिरि कुशाल कुमार शर्माया दोलोनि गुदि सोद्रोमानिफ्राय बिबान एंगारबाय। एपीसीसीनि आफादगिरि गौरव गगৈनो हरनाय बिबान एंगारनाय लाइजामाव कुशाल कुमार शर्माया फोरमायदों दि बियो गावनि गुबै सोद्रोमाखौ लाफानानै दोलोनि गासैबो मासिनिफ्राय एंगारबाय। 2000 मायथाइयाव दोलोआव हाबजेननायनिफ्राय गोबाव सम हाबा मावबोनाय शर्माया फोरमायदों दि 2 जिथाइनिबो बांसिन सम गुबुन गुबुन बिबानाव थाबोनानै बे आफादखौ सिबिबोदोंमोन आरो गावनो होनाय गासैबो बिबानफोरखौ बियो गोसो होसारनानै मावफुंबोदोंमोन। बे गोलाव समा सोमोन्दोआव थासेयावबो आरो दोलोनि खामानिफोराव सांग्रां बाहागो लानायनि उनावबो बियो गावनि जोनोम जानाय बियाबनिफ्राय दोलोनि बिजाथि महरै सायख'जानो हायैनि थाखाय गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो बिजाथि सायख'नायाव बाहायनाय जाहोन आरो क्राइटेरियाखौ बियो बुजिनो हायाखै, जायनि जाहोनाव जोबनायाव गावनि मुंखौ सायख'जानाय सुबुंफोरनि फारिलाइनिफ्राय बोखारनाय जादों होननानै बियो लाइजामाव बुंबावदों। बेनि अनगायैबो खालामनाय थिरांथाखौ साबजानाय मोनैनि जाहोनाव बियो दोलोनिफ्राय ओंखारनायनि थिरांथाखौ लानांगौ जादोंमोन होनना फोरमायदों। बिबान एंगारनाय लाइजामनि कपिफोरखौ इन्डियान नेशनेल कंग्रेसनि आफादगिरि मल्लिकार्जुन खड़गे, आसाम बिधान सभानि हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत शइकिया, कामरुप मेट्र'नि जिल्ला कंग्रेस आफादनि आफादगिरि स्वपन दास आरो एपीसीसीनि मिडिया आरो कमिउनिकेशन बिफाननि गाहाय बेदाब्रत बरानिसिम दैथायहरनाय जादोंमोन। शर्मानि बिबान एंगारनाया राजखान्थि महरै फैबाय थानाय बिसायख'थिनि थियारि जागासिनो थानाय समावनो मोनसे दुंहाव थासारिया फैनायखौ नुनो मोन्दों, जाहोनाव बिजाथि सायख'नाया सिगांनिफ्रायनो गोबां बियाबफोराव इसिङारि गोजोननाय गैयैखौ सोमजिहोदों। कामरुप जिल्लानि बेन्दोंआव थानाय गरामारियाव रबिबार फुंनि समाव लामा जाब्रबथायजों सासे सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमादों आरो 2 सुबुंफ्रा गोब्राब जोखोम जायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बालाजों बुंफबनाय गंसे डाम्पार गारिया बन लानानै फैनाय गंसे गराय गारिजों सौग्रावफैनायनि जाहोनाव बे दुखुनांथाव जाथाया जादों। जाब्रबथायनि जाहोनाव गराय गारियाव थानाय सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो। थैनाय सुबुंखौ आशराफ आली होननानै सिनायथिदों। बेनिनो गुबुन 2 सुबुं आब्दुल आली आरो जाहिरुल इस्लाम मोनहा जाब्रबथायजों जोखोम जानाङो। बबेखानि बिसोरखौ थि समाव गरायमारि कमिउनिटि हेल्थ सेन्टाराव लांना फाहामथाय होनाय जायो। जिल्ला खुंथाया सनिबारखालि आजारा पुलिस थानानि सिङाव थानाय बंगारानि इस्लामापुर गामिनिफ्राय लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल बिरखं गाथोननि साखाथियाव गोबां बिबांनि होखारनाय हाबाफारिखौ जागायदों। बे अपारेशनाव ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि सिङाव थिनानै दोनजानाय हायाव लुनाय गोबां आयेन बेरेखायै थाफैनायफोरखौ नोजोर होनाय जादों। मावख'गिरिफोरनि बादिब्ला बे ओनसोलाव थाग्रा 500निबो बांसिन नखरफोरनो होखारनायनि नटिसखौ सिगाङावनो फोसावनाय जादोंमोन। बे ओनसोलाव 700 बिगासो ट्राइबेल बेल्टनि हा दं, जायखौ गोबां बोसोरनिफ्रायनो दखल खालामनाय जादों। मावख'गिरिफोरा बुंदों दि हाया गुबैयै ट्राइबेल हारिफोरनि थाखाय थि खालामनाय हा, नाथाय आयेन गैयालासे थाग्राफ्रा लासै न' बां लुनानै बेयाव मोनसे गामि बानायदों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला गोबां नखरफोरा 25 बोसोरफ्रामनिफ्राय हाखौ दखल खालामदोंमोन। अपारेशना जागायजेननाय लोगो लोगो बुलडजारजों दखल खालामजानाय हायाव लुनाय न'फोरखौ सिफायो। गोबां नखरफोरा सिगांनिफ्रायनो गावसोरनि गोनां जिरादफोरखौ रैखाथि गोनां जायगाफोराव दोनहैदोंमोन आरो माखासे नखरफोरा सिगांनिफ्रायनो गावसोरनि न'फोरखौ खालि खालामदोंमोन आरो खाथि खालानि ओनसोलफोराव थाहैदोंमोन। होखारनायजों गोहोम खोख्लैजानाय नखरफोरनि गेजेराव मोनसे गोसोआरि आरो दावराव-दावसि थासारि सोमजिदों। गोबाङानो गावसोरनि न'फोरखौ सिफायनाय आरो बानायनायनि सिगां नखरारि बेसादफोरखौ बोखारनाय नुनो मोन्दों। आसाम राइफल्स जवानफोरा मिज'रामनि साम्फाइ जिल्लायाव साम्फाइ पुलिसजों लोगो नांना मोनसे गोख्रों अपारेशन खालामना खमैबो 39 लाख बेसेननि बिलाथि सिगारेट हमनो हायो आरो बेखौ फालांगि खालामग्रा 2 सुबुंखौ खानाय जाबाय। हमजानाय सोद्रोमाफोरखौ आल-नुन हलिमा आरो बेन्जामिन एम.एन. लियाना होननानै सिनायथिदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला संदाननायनि गेजेरजों साम्फाइ जिल्लानि फें ओनसोलाव सनिबारखालि अपारेशनखौ खालामनाय जादोंमोन। जाहोनाव अपारेशननि समाव गासै 30 कार्टन गुबुन हादरारि बिलाथि सिगारेट बोखांनो हायो। आयेन बेरेखा फेग्रा मुवाखौ होबथाना फोजोबस्रांनो हानायाव जाफुंसारनायखौ आसाम राइफल्सआ एक्सआव फोरमायनायखौ नुनो मोन्दों। जब्द खालामनाय केपआव एक्सएस ब्लेक फुड्स एपल मिन्ट सिगारेटनि 8 कार्टन, एक्सएसअ ब्लेक फुड्स स्ट्रबेरी सिगारेटनि 17 कार्टन, अआरआइएस सिलभार सिगारेटनि 2 कार्टन आरो फास्ट स्टार सिगारेटनि 4 कार्टन दंमोन। बोखांनो हानाय मुवाफोरनि गासै बेसेना 39 लाख रांसो जागोन होनना मिथिनो मोननाय जादों।
बे समाव बोखांनो हानाय सिगारेट आरो हमजानाय सुबुंफोरखौ आरोबाव आयेनारि राहा लानो थाखाय साम्पाइ पुलिसनो गथायना हरो। मिरु नखर मन्त्रि अमित शाहया आसामाव साननैनि हाबाफारि लानानै सनिबारखालि गुवाहाटीनि लकप्रिय गपिनाथ बड'लेण्ड हादर गेजेरारि बिरखं गाथोनाव सफैयो। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया शाहखौ बिरखं गाथोनाव नुजाथिहैना बरायहैयो आरो बे दावबायनाय समाव मिरु नखर मन्त्रिया गोबां जौगाखां मावथांखिफोरखौ बेखेवनानै होगोन होनना फोरमायो। गिबि मन्त्रि शर्माया एक्सनि गेजेरजों अमित शाहखौ कामाख्यानि हादोराव गोसो गोरबोजों बरायबाय होनना लिरदों। मन्त्रिया गुबुन गुबुन जौगाखां मावथांखिफोरखौ बेखेवनानै होगोन आरो जोंनि लाइमोनफोरखौ गावनि गियान गोनां बाथ्राफोरजों थुलुंगा होगोन होनना फोरमायदों। बिजेपि आसाम मिडिया रिलेशन कनभेनर ध्रुबज्योति मरालनि बादिब्ला बियो दोलोनि जौसिन दैदेनगिरिफोरजों लोगो हमनो आरो फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिनि थियारिनि सायाव सावरायजागोन होनदोंब्लाबो बेनो जेबो थि खालामखानाय गैया। नाथाय जों बेनि दैदेननायखौ नेनानै दं होननानै फोरमायदों। रबिबार फुंबिलियाव शाहया कालापाहाड़ ओनसोलाव थानाय प्रागज्यतिसपुर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिखौ बेखेवना होयो। बेयो गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिनि उनाव हादोरसानि राजथावनियाव बे रोखोमनि नैथि फसंथान जागोन, जाय मोनसे पानबाजार आरो गुबुन मोनसेया कालापाहाड़ मोननै केम्पासनिनो सोलिगोन। पानबाजारनि महेन्द्र महन चौधुरी देहा फाहामसालि आरो कालापाहाड़ टिबि देहा फाहामसालिखौ मेडिकेल कलेजनि मोननै केम्पास महरै जौगाहोनाय जादों। मराला बुङो दि सरकारनि हाबाफारिनि उनाव मिरु मन्थ्रिया भारतीय जनता युवा मर्चाजों खुंजानाय लाइमोन जथुम्मायाव बाहागो लानो थाखाय खानापारानि भेटेरिनारि कलेजनि गेलेग्रा फोथाराव थांगोन आरो शाहया लाइमोनफोरखौ थांखिनानै हादोर दानाय आरो समाजारि जौगाखांनायाव बिहोमा होनो थाखाय थुलुंगा होगोन होनना बुंबावो। BJYMनि सासे सोद्रोमाया बुंदों दि बे रेलियाव हादोरसानि गासै 60,000सो लाइमोनफ्रा बाहागो लागोन होनना खौरां मोन्दों। सासे मावख'गिरिनि बादिब्ला लाइमोन जथुम्मानि उनाव अमित शाहया रायजोखौ नागारलांगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।